गोथाव जादोंना जायाखै मिखि जानायनानै होन जादों खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो बेलासिनि सम बयनिसिमबो गुड इभिनिं ओमफ्रायो आङो दायो बेलासिनि माने मा जागोन मा मागोन साननानै माने मोनसे बुस्थु बनायनो नागिरदों आङो बेखौ न'आव माब्लाबाबो बनायफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम बनायगोन ओमफ्राय ओरैनोथ' जोङो बजारनिफ्राय बायनानै जाखायो नोंथांमोनाबो मिथिखागौ थेवबाबो आङो दिनैहाय बेखौ न'आवहा बानायनानै जानो नागिरदों थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि ओमफ्राय नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय दिनैहाय जोंहा मादैबो फैदों मादैया आलासि नोंथांमोना बेखौ सिनायखायो नुखाबाय थायो ओमफ्रायो लोगोसेनो हासबेन्डआबो बानायनो थिनबाय थानायखाय माने आं दिनैहाय बानायनानै जाहोनो सानबाय आबै दङ हासबेन्ड दङ ओमफ्राय जोंहानि आलासि मादै दङ बेनिफ्राय माजों बाबाजों गैया स' बे जों साब्रैजोंनो माने बनायनानै जानोसै आरो आबै आं हासबेन्ड ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दायो आङो इसिङावहा थांनोसै ओमफ्राय बानायनोसै ओमफ्राय नै दायो आङो इसिङावहा फैबाय ओमफ्राय जोंहानि इसिङा एसे भितोराव नालाय ओमफ्राय लाइटआ नैथिंजासो थाबाय नालाय बारा नांबाङा जादों आरोना बोरैबा गोसोम गोसोम नुनोबो हागौ एसे ओमफ्राय नै दायो आलुखौ रुनानै लाग्रोबाय नै आलुआ जाबाय ओमफ्राय बिनिफ्राय आङो नै साराय जानफिनबाय ओमफ्राय दायो होगोन रिफाइन थाव साराया दुंखाबायानो रिफाइन थाव होनोसै दायो थावखौ एसे बुरजायैनो होबाय आं मानो होनबा बेखौबो एवनांगोन ना बेखौ एवला जाखाबाय एसे बेखौ सेफ्लेनांगौल' ओमफ्राय एसे दुंथोसै थावा आरो बेखौ होनांगोन आंखौ बिसिना लाखानि दं बुहुद गोबावनि उनाव माने बाजारनिफ्रायबो बायना लाबोनानैबो जानाय जायाखै आरोना बाजाराव थांबाथ' नुबाथाय जानो लुबैखायो एकदमबारे जायाबा थानो हाखाया बे बुस्थुखौ ओरैबायदि मोजां मोनो आङो ओंखायनो आङो माने एकदम न'आवनो लाबोनो होबाय आरोना सावनोसै दायो माबायदि सावो आंबो फार्स्ट टाइम सावगोन ट्राइ खालामना नायनोसै दुंबाय दे थावा दुंबाय दे ना मोनसे हरो ना मा हरो आंबोथ' मोजां मिथिया एसे बुरजा होनाङा मोननै मोनथामल' हरायनायनोसै आरोना आयौ गलांसिगोन नामा बुरजा होबानो एवख'नो हानाय नङा गावदां जाजोबगोन ना इयो आयौ माथो माबा थावा दुंबावनांगौ नामा जाबाय सिगोना नैलाय बुरजा जाबाय होथ'नांला एरनो हानाय नङा आयौ इदिसो जायो बेले आयौ मानसि मोजां जायोना गथा गथानो आरो नों हरदों नोंलाय बेखौ दोनना लानानै जाबायानो सङैलाय ना दाउदै बायदि जाजोब्बाय ओमफ्राय ओइ जाबाय खामगोन सं होखांदो खोन्थाव गुसु मोजांला बेखायनो नाथाव थांफागोन ओरैहाय थां खामबायानो माथो फार्स्ट टाइम मावदों आङो नै न'आवहा पानिपुरि आयौ माबा दाउदै बायदि गथा गथा जाबायना बुरजाबा एरख'नो हाया बुरजा जाबाय नों एरख'नो हानाय नङामोन बुरजानायबा फैसा गथा थाइबा गथाया बिदिबायदिसो बिदिनो एवथारबालाय आरो बै पापर गुवारा इसे गल गला बेबायदिनो एवोना एरख'नो हाया फाव जाखांजोबना होयो खुलिबायानो ओइ खोबाय थाना हो गेजेरनिखौ बावगोबाय जाथारदोंना ओमफ्राय संख्रि रोसि नांगोन संख्रि रोसि रोसियानो गैया दा माबा जागोन जोङो गोसोखांलायदों सं गथ'आलाय जाग्राखाय मिथिगोन ना बायनानै गला दाउ दैखौ माबा थावखौ एसे बुरजाबाबो एवजोबा ना जाबाय बुरजाबाबो एवजोबा बेखिनिखौ एवजोबनांगौबा जाख'नो हानाय ना जाख'नो हानाय नङा उदैबो बुंगोन आलु सातनिखौ माबानांगौसो आरो फियालाय जागौमोन
Kita panggil bukan langsung untuk menang. Tahu tunggu nunggu. Gula berarti. Tahu tunggu nunggu. Oh, kau pecah lambe di mana? Oh, ini kali dah. Và alu với ở trên gì? Oh. Alu kan? Seng lan sa kan kan hai? Ayo, siaram zakar na? Hin first time bane beng no. Tao đi đâu không ná? Tahu diri kum na. Beri ba password ne beri ba zai na? Maba sabang zai. Sama ini dumane saja, hai dunga kena lai. Tahu tunggu nunggu. Zawar ba kun na. Alu ko siap lenang sigan. Anh chị nó nào không? Ini dia. Tengkleng dia. Izin जानांगोन मालाबा एबार सावबाथाय थेंख्लें रोसि बानायनानै जानांगोन थेंख्लेंखौनो बायना लाबोनानै बानायनांगोन जाना Gothau thắt ra kìa. रोंगोन ना आङो रोंना रोङा जाबाय दे Già này xin lẻ. Hả? जाबाय दायो नै मोननै बानायखांबाय नै बे मोनसे ओमफ्रायो नै मोनसे नै ओमफ्राय दायो आलुखौ सेफ्लेनानै लानोसै आरोना सामब्राम बानलु माबा माबि होनानै बेनिफ्राय जानोसै गेसखौ बन्द खालामनांसिगोन Pizza ra lên này làm gì đó này. औ ओमफ्राय नैबे आलुखौ माबानोसै रुखांनाय सेफ्लेनोसै आरोना सामब्राम आलु हानानै लानोसै बेनिफ्राय आलु सेफ्लेनायाव होगोन आरोना ओमफ्राय ओइ संख्रि थेमाखौ नांगौमोन आंनानै आं लायगोन थारसै आं हानरनि रखमनि संख्रि मिजि हानानै लानोसै मेगना मोदै गजोब्बाय आंना सामब्राम हानो हाया आङो एकदम मोदै गजोबो Ăn vừa. Cái này nó phải bẻ. मैगं फैबाय जानाय नङा आलुखौ बारा होआ देना नों जानो हानाय नङा सं Pizza. बरिया जाबाय नै गोथाव जादोंना जायाखै मिखिजों नायनानै होन जादों रोंगोन आं सावनो दिनैसो फार्स्ट टाइम बानायदो गैला माथो आलु बाथोना नांबावगौ र' इलाय Sudah sana kan wo. नोङा जानो हायाबाथाय दोन इयावनो नैखिनिखौ दोननिसै जेनेबा रतननो दोनथारसै दोनैबाय न'आ इनिखौ पानिपुरिखौ ओमफ्राय आलु बाथोनायाव थारसै हा सावबावना होगोन आं दा मा मोननो दायो गोदानै सावबावना होगोन आङो एसे दोनदो दोननायालाय गोथाव मोनजादो होनबाथाय आरो संना होबावनोसै आंना खुगायाव गब थाङालै मालायफोरनाव बोरै गब थाङो सेबायनानै जानांगौ हाबजाया जायो आंनाबो नानि नों सा लोङा लोंखाया सा लोंनो नागिरा बारा माबा साखौ लोङिफ्रा जानो आं दिनै फार्स्ट टाइम लाल साजोसो पानिपुरि जाबाय इखौ माजों जायो मिथिगौ आबै थेंख्लें रोसिजोंसो जायो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम गोदै बुस्थुजों जाबाय हानो गोसायाव नांबावगोन नानि नांबावगोन जाग्रो दे आलुखौ जानाङा बासिना होनि आं ने आलुखौ जानाङा दे जानो हानाय नङा
मोजां मोनजादों ना बै आलु जायाखै Hmm? आलु जायाखै आलुखौ जायाखै माबा बे सामब्राम हाबि होबायना इदि होनायखौ जानो नागिरा इयो ओमफ्राय माबा खिन्थु माबा बैग्रि रोसिनि आसारखौ होदों प्लेटाव बिदिनो लगायना जागासिनो सिदों खानांगौमोन माखो आलुखौ जायाना इयो आलु मोजां मोनखाया मानसियानो आबै बैग्रि रोसिनि आसारखौ नांला नोंनो सिखुनायाखै Hmm? सिखुनायाखै Ya. Ini sih juga tahu banan jaga kali nu. Bazar banan jangan sih ngapa. Bazar banan ini jangan ini sih, nu bonen nih bang sing tahu saya harus tes tidak ada na. Alu batun pun apa? Ayo, kang bem sehang nih ya nih. Abi ya apa sana pada baju sih sebenarnya jawab. babanya bersih Bulan no bawa. Jual ni yang tidak, No bawa. mana musuh kunang. Kalau sudah, Musuh kemarin kayak apa ya? Mana? Musuh ni lo gamsen dah, lo tension. dah. Gamsen lo tension lah kare. Gamsen kemau mau bayin tang जोङो. Gijung. दा लायनो थांनो होदोंमोनसो. थांनो सम जायोना जाया? nggak malah kan Enggak. Ngono kok kalian lah. Lain tang bana hana huru. udah Kau detail. mana mana Tang bana hana huru. Ayo masih gerak ayo baca deh. Mohani silang tak. Ma bos tu lagi ni. Hei siapa? Siapa pe baik mah kau pun. gimana mel apa ya ada bos susu lah bos kerja no Bos tan ngale. plastik Plastik. Abi diri sekelung besar baik. Alo kesana मा? बेलासिनि जानाय लोंनायखौनो ससेबाबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायो आङो नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआवहा थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय